Happy New Year बयखौबो 2026 नि मुङावहाय गोदान बोसोरनि मुङाव wish खालामबाय दिनैहाय आङो 1 तारिख आंनि गोसोखौ आंनि इसोरनो आं गथायबाय गिर्जा बाहागो लाबाय गिर्जानि बेनुखौहाय मानगोनां आदैया खोन्थाहरदो दे आदै नोंसिनि बे बेनुखौहाय गहपुर राजगढ़ मण्डली एनएलसी मण्डली औ खुलुमबाय आदै गोदान बोसोरनि अननाय जासिबाय बयनोबो औ ओमफ्राय आं आदैनाव सोंनोसै बे मण्डलीयावहाय मोनबैसे न'खर दङ औ औ औ आदै औ आदै जुदिव जोंनि मण्डलीनि मिसन नङाबाबो औ आदै बै बर'दिननिफ्रायनो औ दिनै बोसोर गोदानसिम जोंनि ज' थाफादों औ जादों लोंदों औ बेनि थाखाय गोसो सिंनिफ्राय हामलायनाय थेंक इउ आदै राजगढ़ मण्डलीनिफ्रायबो औ आदै जोंनि बे गहपुर सार्कोलनि सिङाव थानाय मोनसे फिसा मण्डली औ आदै गिर्जाया दिनै बे सार्कोल अफिसनि केम्पासावनो दङ औ आदै जोंना सैदगड़ सैदगड़ न सैदगड़ औ औ सैदगड़जोंनो मण्डली मोनसे औ बे सैदगड़जोंनो जों औ रंजा बाजा दिनैनि बे बोसोर गोदाननि गिर्जाखौ औ खालामगासिनो आरो मा विश खालामहरनो सानदों नायगिरि बिथांमोननोहाय गोदान बोसोरनि मुङाव गोदान बोसोरनि हामलायनायखौ रंजानायखौ जोंनि मण्डलीनिफ्राय आरो आंनि पार्सनेल गहपुर सार्कोल कमिटिनिफ्राय जानानै एनसि जानानै बयखौबो हामलायहैनो आरो नैबे 2026 बोसोर गोदाना औ बयनि थाखाय मोजां जाथों जाथों आरो बोर गोनां जाथों बयबो न'खराव गोजोननाय हरनाय आरो इसोरनि बोरा जाथे बयनावबो थाथों जों बेबायदिनो थांनाय 2025 साल जेरैबायदि जों इसोरखौ खुलुमनो मोन्दोंमोन नैबे 26आवबो बेबायदिनो खुलुमनो मोनगोन आरो 26नि बर'दिनसिम जों बेबायदि रंजा बाजा इसोरजों थाथों बयबो थाथों हामबायसै आदै हामबायसै जों दा नै खाजि जागासिनो दङ सोर संखो बेखौबा औ दिनैहाय मण्डलीयावहाय फिसा जानाय आयजन खालामदों नङा होमब्ला आदै औ दा गिर्जा हाबगासिनो दङ दा आदैमोना फुडिं स्टाफआव दङ दा बे हिसाबै बिथांमोना बिनिफ्रायनो खोनासंगासिनो दङ गिर्जा सिङाव मा जादों जायाखै आं थांफिनसिगोनलै आलासिनि लेक्सारखौ खोनासंहैनोसै आङो नोंथांमोनाबो आयै नै जेबो नङा गादलेनदों किटसेना बेनो ने संगासिनो दं मा बियो ओंखाम दे मोखां देखायहर ओरै एसे हेपि निउ इयार होनदो दे हेपि निउ इयार नै बे लाब्राफोर आयजन खालामगासिनो दं दै गाव गावनि इसोरनोहाय 1 तारिखआवहाय गथायनांगौ नों जिखि इसोरखौनो नों खुलुमा मानो दिनैनि दिनावहाय जाहाथे गाव गावनि जिबनावहाय गोजोन सुखु मावनाय दांनाय जाफुंसार जायो आरो न'खर समाज आरो मण्डलीफोराव जाहाथे खौसेथिया फैलायो हारि माहारि जेरावबो गासैयावबो अनज्लायनाय जौगाखांनाया फैयो नोंनि बेफार फालांगि जेरावबो जाहाथे जौगासारना फैयो बिनि थाखाय गाव गावनि गोसोखौ इसोरनो गथाय दहाय बेखौहाय गोदान बोसोरनि मुङाव बेखौ बोख्लायबाय पस्ट खालामबाय आं गिर्जा सिङाव थांगासिनो दङ बोसोरखौहाय जानांगौ खैफोद आफोदनिफ्राय बासायबोनानै दिनैहाय 2026खौ आंनि लाइफआवहाय मोनहोबावनो हाबाय आरो दिनैनि बे गोथार सानावहाय नोंथांमोननि बे मण्डलीजोंहाय फेल'शिप लाफानो मोननानै बिनायनि गोजोननाय मोन्दों मिजिंथियो बयनिबो जिबनावहाय सुखु गोजोन लाबोगोन होननानैहाय आरो मण्डलीफोराव खौसेथि अनज्लायनाय लाबोगोन होननानैहाय आफासिनावहाय मिजिंथिनाय जाबाय गोदान बोसोरनि जोंब्लावनाय आंनि खोमसि
Gwdan Bwserni जोंलावनाय आंनि खोमसि गोजोननाय सारि जानायजों स्रां खालामबाय सारि जानायजों स्रां खालामबाय बेसे गेदेर जिसुनि अननाय बेसे गेदेर जिसुनि अननाय गोदान बोसोर फैबाय दिनै Origin neighbors mana kaji panik ko hindi school hai. Handshake, koi handshake. Hey, Happy New Year deh. Thank you. Happy New Year. Happy New Year ayong. Deh. Bwserni kasi yung dana. Alasi. All are happy na. Kasi mo ganyan. Gwdan Bwserni ko jingno Gwjwnnai. Grace after grace pinyan ito kasi mo na. Doya ni onang doya. Bikunya. Isra bakna jatha. Dinilai mosaला फैसा मोनगौमोन ना मोसायोबा गावनि मेथाइखौ खोनासंदांबा दाख्लैबो क्रिसमासाव मोसानानै बुरजा मोनदों फैसाया बिमा फिसा 3000सो जादों दां बिसिना जमानो बेदर बायनायनि खरसा फैफिनजोबखाबाय क्रिसमासनिया बेदर नागिरफैगोन ना माखो रायं थान्दाखौनो एसे थान्दा खालामफिन गिर्जायाव हाबजोबला हाबजोबगोन र' जाहर आयं ओरै बाजैमोना सामब्राम बानलु सामब्राम गुफुर हाइजें हायला मिक्साराव मिक्स खालामगासिनो दङ ओरै संगासिनो दङ दाउ बेदर वाव ओरैबायदि गोथाव जाखासिगोन बायदि मोनगासिनो दङ ख्लायगासिनो दङ नै उखुन्दै हाबजोब्बाय नोंदां मेगनावहाय गोसो होनानै जागासिनोलै नै आब'साया गिर्जाखौनो खावसेल' हाबबाय खोमालै जोंखौ जानाय मिथिनानै जाफैबायलै बिथाङाबो ख्लायबाय गोदान बोसोराव फेल'शिपजों लोगोसे मोखां नायज्लायनानै बिदिनो ओंखाम जालायो जोंहा गोदान बोसोराव अफ थाजोबो जोंना 2 तारिखनिफ्रायसो पिकनिक जानायफोरखौ सुरु खालामो जाबाय संख्रि नाङा अनला दाउ गोबावसिमलै अनला दाउ मोनजायैया नै सबजि आसार दाउ अके गाइस दिनै आंनि बार्थडे 1 जानुवारि मैयानि 12ता मोनानि 12ता 1 जानाय लोगो लोगो हानो गोनांमोन आंथ' फैयासै मैया केकआ मैयानो रेडिमोन दिनैहाय सेलेब्रेट खालामसिगोन आंनि बार्थडेखौ हुज बार्थडे आच्छा अके थैंक यू गाजा गोमजायैनो आखाइ खबनानै ओमफ्राय दाना केकखौ हानांसिगोन ना औ गोरलैफोरनि थाखाय सिखालै फिसाफोरबायदिल' जेव जेवनो माथो जानो जमनायफ्रा रां थेंक इउ बाजै थेंक इउ दे जालायदो दे जादो दे ओइस खुसिया जादो दे जादो हामबायसै गथ'फ्रा बिराद जानो लुबैदोंलै केक मैयानिफ्राय नेनानै दङ औ जोंहा ओमफ्राय ओरै दाउ दुला बाथा सावगासिनो नै बहा मोना नोंलाय बेखौलाय
फरेस्टफोरा हमोलै बिदिखौ नुबा हा फाननायसो फाननाय फानफैदोंना नोंसिनि गहपुराव फानखायो बिदि दे मानैजों मानैजों 150 थाखा मानै दंबावो औ गोथावथ' स' लोगोफोर निउ इयारनि बयखौबो उइस खालामबाय हेपि निउ इयार नोंथांमोननि न'खराव गोजोन सुख आरो अनज्लायनाय खौसेथि फैथों आरो गोदान मिजिंजों लोगोसे बिजनेसनि पारपसफोरावबो बयहाबो जौगानांगौ बेखौ आसा आरो मिजिं थिबाय आरो दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनबाय